मांगप्लि थांनाय सालनै सिगां बुवाग्रा आगुलि आष्टबल थों नख्लानि बुस्कांगो मारुति ते बाइक बाय दादाक सिदा खलायमानि बाय बेलायखे कतर साक दुख मामनि बाय तिनि फुवाय गोसां जरावनो दी ब्राशा करक्सा इलेना दे बरमा मंगै क्लास 9 परे तंग जाबो तिनि फुवाय गोसां जरावनो लांमा चौई थांमानि लेम्बुसरा आमचाय शम्भुराम गामिनि ते नकनि गाहाम गोरों के नुखारै थांमानि फिया लांमा बुकजासि फिरावै फायसिउ हनै नुखुंनि हाफार मोक्तै बाय गुब्लुं मा फानै बुखा खापां जिरिक जाक नाय तुंदि जयगारै जफानि टिभि मांप्लिबो।